हाय हेल' लोगोफोर नै लोगोआ क'क्राझारनिफ्राय फैदों बेनिफ्राय बिथाङाबो बोरमा आबाद खालामनो गोसो गुदुं अर्थात खालामखाबाय थादों नङा होमबा नों बोरमा फार्म खालामबाय थादों बिथाङाबो बोरमानि सोमोन्दै सावरायनो थाखाय लामा गोजाननिफ्राय फैदों आंनावहाय दिनै फैदों गाबोन थांगोन बिथाङा मोजां गाज्रि बोरमानि खोथा सावरायनो दङ आरो जोङो जायखिजाया मोनसे फार्म सेटआप खालामनाय लोगो लोगो सेटआप खालामनो थांनायनि सिगाङाव जों माखासे बेसिक नलेजखौ जों लाग्रोनांगौ जायो आरो देरसिन खोथाया मा लोगोफोर नोंथांनि फार्माव जाहाथे बेमारानो जाखाया बेमार जानायखौ फाहामनाया गिदिर खोथा नङा बेमारखौ नोंथाङा फाहामनो हायो बे गिदिर खोथा नङा बेमारानो जाखानाङा बेसो देरसिन खोथा ओंखायनो बेमारानो जाखानाङाब्ला जोंहा भेक्सिननि सायाव माखासे नलेज थानांगौ आरो जोङो जिआव जिहेतु हिद्दान्त' लाबाय बोरमा आबाद खालामनानैनो गावनि जिउखौ दैदेनलांगोन स' बे हिसाबै जोंहा मोजां गाज्रि बोरमा आबादारिजों आबादारि ज' जालायलायनानै नलेज शेयार खालामलायनाया जों साफ्रोमनिबो कर्तब्य नङा होमबा जोङो बे उद्देश्य लानानै फैदों बे एक्सुवेलि मोनाबिलि सम दै खोब मोजां सम उदालगुरि डिस्ट्रिक्टनि राइन' रिजर्ट इन्डिया भुटान बर्डारनि सिङावहाय दं बेफोराव स्टे हरावहाय थानो हायो आरो बेवहायनो स्टेज प्रग्राम जायो सोरबाफोर गोसो गुदुं दङब्ला फैनो हागोन सम बारहोनोबो हागोन आंनावनो थानो हागोन सिन्था खालामनाङा बोरमा नांगौब्लाबो नोंथाङा मोनगोन